Hey guys, बे भिडियोआव आंनि paragliding खालामनाय एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनाय जाबाय। बेयो आंनि एक्सपिरियेन्स आरो नायलांदो आरोना। दायो ग्लाइडिं खालामबाय जोङो गोजौनिफ्राय बारसोमनांगौ आरोना हाजो गोजौनिफ्राय। बेयो बारजोंसो जायो, बारखौ नायनानै बारनि डिरेक्सनखौ नायनानै खारख्लायनांगौ आरोना। दायो गोजौआव थांबाय जोङो। मोजां मोनो आरो गिनायबो मोनो। गोजौआव थांनानै गाहायाव नाहरोबा गिनाय मोनो, आथिङा मेवलायलायनाय मोनो आरोना। बे आंनि फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्समोन। गोजौआव थांनानै आं बेजों आङो रायज्लायदों आरो माबा माबि सोंदोंमोन, सानैजों कनभारसेसन खालामनाय। बियो गोजौआव थांदों, नायदो नै गोजौनिफ्राय गाहायाव माबायदि नुहुरो। बहुद गोजौआव थाङो आरोना। गिनायबो नाङोलै। लांदां गोजौआव जेबो गैया, गाहायाव नायबा आथिंफोरा मेवलायलायनो मोनो। अब्लाबो इन्जय खालामदो आरो। बेलेग एक्सपिरियेन्स। नायदो गाहायाव माबायदि नुहुरो हनै, जेरै फ्लाइटआव गाखोनानै टेक अफ जायोबा नुयोना, बिदिनो नुयो आरो। गोजौआव थांबा हनै गाहायनिखौ माबायदि नुयो बेखौ नुजोबो आरो। माबा माबि शेयार खालामदोंमोन, खिन्थादोंमोन बियो। ग'प्र लादोंमोन आरो ग'प्र साउन्डथ' गैया, माइक गैयामोन, ओंखायनो जोंनि रायज्लायनायखौ खोनायासै आरो। सानैजों बायदिसिना रायज्लायदोंमोन। फार्स्टआवल' थाल मोनो आरो, जेरै फ्लाइटआव नोङो टेक अफ खालामोबा थाल मोनो, बेबो बिदिनो आरो। जेब्ला नोङो बाज्रुमो गोजौनिफ्राय अब्ला एसे बेलेग एक्सपिरियेन्स मोनो, नाथाय गोजौआव थाङोबा जेबो पात्ताखौनो मोना आरो। नों मा दलर थाबाय थानाय बादि मोनो आरो। बिनिखायनो आं गेजेर ससेयाव बिदि दलर थाना बरिं एसे मोन्दोंमोन आरो। ओंखायनो आङो स्लाइडिं माने सुइं खालामनो थिनदोंमोन आरोना, ओरै ओरै सोमावनो गोजौआव। ओमफ्राय बिनि थिननाय बियो आंखौ सुइं खालामदोंमोन गोजौआव लांनानै। नाथाय सुइं खालामोबा बिराद खर'आ बोरैबा मोनो आरो। जायफोरा बे नर्मालि ओरैनो गारि गाखोबा गोबायोना, इजिलि गोबागोन आरो बिदि। ओंखायनो गोजौआव सुइं खालामजाया, दलर थांनायानो मोजां आरो। आंनाबो खर'आ एसे मारैबा गिदिंदोंमोन आरो। गोजौआव सुइं खालामहैयोबा खर'आ गिदिङो। थादों आरो गोजौआव जों 30 मिनिटसो गोजौआव गिदिंबाय थादों। ओमफ्राय गिदिंनानै जोङो नै लेन्डिं खालामनो नागिरदों आरो गाहायाव। लेन्डिं खालामोबा आथिंखौ ओरै समान लानो होयो आरोना, आथिंखौ समान गोलावै लानांगौ। दा जोङो गाहायाव फैगासिनो, लेन्डिं खालामसै आरो। इजिलि लेन्डिं खालामनाया जेबो गिनांगौ गैया, दलर आराम बाग्लायफैयो आरो गाहायाव। दलर लाबोखायो। नै जों सफैबाय आरोना गाहायाव। मोजांमोन आंनि एक्सपिरियेन्सआ, आरो मालाबा गाखोहैबावनोसै।